भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि मावखुलियाव जोङो दुलाराय बर' बा जोंनि ओनसोलाव जिहेतु बिबारनि गायनायनि गोनांथिखौ जोङो फोसावनो होननानै सानदों। कारना जाहैबाय जोंनि फरायसालिफोराव बिबारफोर बागानफोर थायोब्ला बिराद समायना नुयो। जोङो मानसि हिसाबै बिबारखौ इसोरनोनो जों बावनानै जितु मोजां इसोरखौ जोङो गनायो होनना सानो आरो जों बै बिबार बायदिनो जों जानो बयबो जों नाजानांगोन। बिबारखौ जेरैबायदि मानसिफ्रा बयबो मोजां मोनो, गाज्रि मोननाय रावखौबो आं दिनैसिमबो नुफेराखै। थिग बेबायदिनो जोंनि फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोनाबो बै बिबार बायदि जानानै जाहाथे फैबाय थानाय गावनि जिउआव जाफुंसार जायो बेखौ जों मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारियाव बाहागो लानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां आश्रम बसुमतारी सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै भेरगाव बर' बिजों गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि मानगोनां दिबेन बर' सार आरो जोंनि दखरा आफादनि गाहाय नेहाथारिखौ लानानै गासिबो बिबानगिरि लोगो नोंथांमोन, गंफ्रोम फरायसालिनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन। बे समाव दिनैनि जितु हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो मावफुंनो थाखाय बेखेवनाय जितु हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बसुमतारी सार बिथांखौ आङो खावलायगोन। बिनि सिगां आङो बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनानै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन। भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो फरायसालिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मिडियानि दैदेनगिरि आरो फरायसा लोगो नोंथांमोन। दा भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिबार गायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि थांखि बादियै दंखायो। जोङो बिफां गायनाय आरो बिबार गायनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे थांखिखा। जोङो मानसिफ्रा सानो बिफां आरो बिबारखौ जोंसो फोथांनानै दं होननानै नङा, बिफां आरो बिबारासो जोंखौ फोथांनानै दङ। बांसिन मानसिफ्रानो सानो बिबार बिफांफोरखौ आरो बिफांफोरखौनो जोङो फोथांनानै दोननांगोन होननानै नङा। जोङो बिसोरनि थाखायसो जों थांनानै दङ। दिनै बिबारा जुदि मुलुगनिफ्राय जुदि गैला जालाङोब्ला, दिनै बिफां लाइफाङा जुदि मुलुगनिफ्राय गैला जालाङोब्ला मानसियाबो जों थांनानै थानो हानाय नङा। बे मोनसे इक'सिस्टेम। ओंखायनो जोंबो थांनानै थानांगौब्ला बिसोरबो थांनानै थानांगोन। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु मावख'निफ्राय लानानै मोनफ्रोमबो जाहाथे अफिसफोराव जाहाथे साब सिखोन बिफां लाइफां गायनाय आरो बिबारा जोंहा जाहाथे नांगौ आरो साफा मानसि हिसाबै थांना थानो थाखाय गोसोआ मोनसे साफा जाग्रोनांगोन। आरो बिबारफोरखौ नुयोब्ला बिफांफोरखौ नुयोब्ला मानसिनि गोसोआबो साफा जायो, खामानि मावनो आरो बिनिफ्राय जों बांसिन इनार्जि मोनो। बेफोरनि थाखाय भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मावख'आवनो मोनसे बिबार गायनाय हाबाफारि लादों। जोबोद गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै। आंबो पार्सनेलि बिबार आरो बिफांखौ जोबोद मोजां मोनो आरो मोनफ्रोमबो दखराफ्रा जाहाथे लाबावो आरो फरायसा बिथांमोनहाबो फरायसालिफ्राव गलाङोब्ला बिथांमोनहा बिफां गायलांगोन होन्दों। जोबोद मोजां मोन्दों बे खोथाखौ खोनानानै जे मोनफ्रोमबो फरायसालिनि फरायसाफोरा गलाङोब्ला बिफां आरो बिबार जुदि गायलांनानै जुदि नेरसोन गालाङोब्ला बे जोबोद मोनसे इन्सपिरेसन आरो बेनिफ्राय सोलोंनो गोनां गुबुन फरायसाफोरा बिराद थाबावगोन। फरायसाफोरनिफ्राय खोनानो मोननानै बे बाथ्राखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आंखौ जे फंनैसो बुंनो होनाय बे हाबाफारियाव बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। गोजोन्थों। फांसे गायदो foto मोनसे लानि जारिमिन थालांथोंसै सार। जाबाय फट' लानोसै र'। जाबाय। थेंक इउ। जाबाय होनबालाय। देखिए
उनाव गायसिगोन जोंनि बिबार गायनाय हाबाफारि जायाव जिथु नोंथांमोना बे फरायसालिनिफ्राय बिदाय लागोन हिसाबै नेरसोन महरै जिखिनि फरायसालिनि फरायसाफोर दङ बिथांमोना गावबा गाव बिबार बागान मोनसे बानायना गालाङो नेरसोन बायदि बियो उननि थाखाय मोजां जागोन बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायनानै दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियावनो जोबना फोजोबबाय गोजोन्थों आरो गुबुन मोनसे हाबाफारि दंबावो जोंहा आबादनि बेखौ जोङो बेखेवनानै बे हाबाफारिखौ जों फोजोबो बेसिम आखुन्दाफोरखौ